लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिमम्बार सोनानै बेयावनो गावथारसै नोङो आं बुंदों आं लंपेन्ट खुवा होननानै मा भाइरेल खालामोसो खालामनो हागोन आरो लोगोसे लगे लगे आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै खुगायाव रिभल्भार सोदों हा दा बाथ्राया बेसेबांसिम सैथो नोंथांमोना बे भिडिअ फुटेजखौ गोबाङानो नुखाबाय गोबाङानो नुवाखैबो जानांगौ स' जायफोर नुवाखै नोंथांमोना फुल भिडिअ जोबजासिम नायना लादो मैया जिखुनु बे साननैसो जोंहा MCLA दिलीप कुमार बर' बिथांनि अबयसे बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंलानि आरोना बिथाङा सासे UPPL दोलोनि सासे MCLA दिनै बिथाङा भाइरेल जागासिनो दङ उन्दै माइनर हिन्जावसाफोरखौ लानानै बबेबा रुमाव थालायनाय मामानि फिसाजो अबयसे आमाइनि फिसाजो होनलायनाय दा बे भिडिअखौ गोबां नुखाबाय गोबां नुवाखै जानांगौ दा बेसेबांसिम सैथो जोङो बेयाव कनफ्युज जानो गोनां जादों दा बाथ्राया बेसेबांसिम सैथो जोंहा नैबे जिथुनाखि दिलीप कुमार बर'नि बुंनाय बा दिलीप कुमार बर' सारनि बुंनाय MCLA सारनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेसिम सैथो दङ जों बेखौ बिजिरनाया मोजां दा लोगोसे गोबांथार खोथा बुंदों गोबांथार प्रुफ देखायदों बिथाङा सोरबा कमल मुसाहारिनि मुङाव 50,000 खननै 1L खननै लोगोसे केस होनाय 3 लाख बेफोरनि खोथा बुंदों आरो बिथांमोनखौ FIR होबाय उदालगुरि जिल्ला SP नो आरो सनितपुर जिल्ला SP नोबो केसखौ हैबाय होननानै बुंदों दा साननो गोनां बाथ्रा जाना फैदों बाथ्राया बबेथिं सैथोमार दा आं सानो जुदि दिलीप कुमार बर' सारा बेफोरबायदि खालामजामारदोंमोनब्ला जुदि नंथारामोनब्ला खुद नोंथाङा बे हिन्जावसाफोरखौ लाङाखैमोनब्ला नोंथाङा मामानि फिसाजो होननानै मानो बुंनानै लाखो आरो नोंथाङा बुंबाय जेनेबा पिस्तल देखायनानै बा रिभल्भार देखायनानै सिगिनानैसो बुंहोदों बेखौ जों मानिबाय आरो गोबांथार खोथा बुंबावदों नोंथाङा माखासे वाट्सएपआव दमहरबाय थानाय वाट्सएपआव माखासे सिगिहरबाय थानाय गावथारहैनोसै न'खरखौ फोजोबहैगोन फैसा बिहरबाय थानाय बेफोरनि फुटेजखौ फुरा होजोबबा मोजां जागौमोन आं बेखौ सानो आरोना आरो नोंथांजों रायलायहरनानै फैसा डिमान्ड खालामबाय थानाय बिहरबाय थानाय बेफोरनि रेकर्डखौ होदो अब्ला साबसिन जागोन आरो बेजों लोगोसे जों सानो नोंथाङा जुदि थारैनो बे हिन्जावसाफोरखौ लांमाराखैमोनब्ला नोंथांनाव बेफोरबायदि हिन्जावसाफोरनि सोलेरजों गेलेनाय जुदि जेबो गोसो गैमारामोनब्ला नोंथाङा 3 लाख रांजों लोगोसे बे आरो 3 लाख अनलाइन खालामनाय बेखौ ओरैनो खालामगौमोन ना टटेल 6 लाख रांखौ नोंथाङा ओरैनो दैयाव हरगौमोन ना हरनाय नङामोन नोंथाङा मानोना सासे जाम्बा नङा नोंथाङा सासे सियान मानसि नोंथाङा दिनै सियाननि थाखायनो नोंथाङा पलिटिकेलाव बाहागो मोनदों सिट लानो हादों MCLA जानो हादों UPPLआ मोनसे मोजां बर'फोरनि पलिटिकेल पार्टि होननानै जों बयबो मिथिगौ नाथाय दिनै नोंथांमोन बायदि सानैसो मानसिनि थाखाय बर'नि पलिटिकेलफ्रा बरनाम जानो थांगासिनो दं दावराव दावसि जागासिनो दङ गाज्रि मुं मोनगासिनो दङ रेकर्ड मोनगासिनो दङ दा आं बेखौसो बुंनो सानो नोंथां MCLA दिलीप कुमार बर' सारा थारैनो बे केसाव इनभल्भ गैमारामोनब्ला बा हिन्जावसाफोरनि केसाव नोंथाङा नंथारामोनब्ला नोंथाङा बै केस थाखा 3 लाख रां होबाय आरो माब्लाबाबो अनलाइन खालामनाय नङामोन आं बेखौसो सानो आरो नोंथाङा बेफोरबायदि जाथारदोंमोनब्ला नङा गारा बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला नोंथाङा मानो सिरि थाखो एसेग्राब गोबाव नोंथाङानोथ' बुंबाय जोंथ' नुदों दा रेकर्डखौ जानुवारिनि 2 तारिख नामायावनो नोंथाङा फैसा ट्रेन्सफार खालामदों अब्ला नोंथांखौ बिनि साननैसो सिगांनो बिथांमोना किडनेप खालामदोंमोन हमदोंमोन बेफोरबायदि खालामदोंमोन नङा होमबा नोंथांनि जाथाया बिनि साननैसो सिगाङावनो जादोंमोन दिनै नोंथाङा जाथाया जुदि नंमारामोनब्ला नोंथाङा बे आइजोनि केसाव गैमारामोनब्ला नोंथाङा बे हिन्जावसानि जुदि केसाव गैमारामोनब्ला दिनै नोंथाङा थाखाखौ हरबाय आरो नोंथाङा माखासे खोथा बुंदों जुदि आं नोंथांमोननो 6 लाख रां होखाबाय आरो नोंथांमोननो हरनो हालिया आरो नोंथांमोना बेखिनियावनो मिलायोबा आङो जेबो एजाहार होला अब्ला नोंथाङा दैयाव मानो ओरैनो थाखा हरगारनो नैबे मोनसे बिराद गिदिर सोंलु जाना फैदों नोंथाङा नंगौखायनो 6 लाख रांखौ हरदों आरो हरनो गोनां जादों जों बेखौसो सानो नोंथाङा जुदि नङामोनब्ला बिथांमोननो रांखौ हरस्लायस्लाय 3 लाख रांखौथ' बिथांमोना केस लानानै थांखाबाय आरो 3 लाख रांखौ नोंथाङा मालाबाबो अनलाइन खालामनाय नङामोन आं बेखौ सानो आरोना दा नोंथांमोन नायगिरि भिउवार्सफ्रा बा साबस्क्राइबारफ्रा रायजो राजा बर' हारिफ्रा मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आं सानो बिथाङा जुदि नङामोनब्ला बै समावनो बिथांमोनखौ QR स्केनारखौ लानानै केस होनब्ला हायोमोन आजादि जुदि नङामोनब्ला आरोना नाथाय नंगौखायनो बिथाङा सिरि थाबाय थानो गोनां जादोंमोन केसखौ होनो हायाखैमोन बाथ्राया सैथोखायनो बिथाङा चुपचाप माने साइलेन्ट जानानै थानो गोनां जादोंमोन बाथ्राया नंगौखायनो बेफोरबायदि जानो गोनां जादोंमोन जुदि नंमारामोनब्लाथ' बिथाङा मालाबाबो सिरि थानाय नङामोन सिरि थागौमोन जानो थानाय नङा आरो बिथाङा मा बुंदों उनाव भिडिअ फुटेजखौ गावनो वाट्सएपआव हरनायावसो बिथाङा नुबाय भाइरेल खालामसै होननानै बुंबाय दा
आरो बे भाइरेला माब्रै जानो मोनखो बे लिकआ माब्रैहाय जानो मोनखो नोंथाङासो मोनदोंमोन बे फुटेजखौ नङा होमबा नाथाय माब्रैहाय लिक जाखो दा बै बिथांमोना बे फुटेजखौ लिक खालामना खालामाखै जों बेखौ बुंनो थाङा नाथाय बिथांमोनहा मा साननानै बेफोरबायदि खालामदों जों बेखौ मिथिया नाथाय जानांगौ आंनि आन्दाजाव बिथांमोनहा नोंथांखौ हिन्जावसा लांनायखौ माबा मोनसे इंगित मोननानै बा इनफरमेसन मोननानै नोंथांखौ हमबाय हमनायनि गेजेरजों नोंथांनि लाइफ केरियारनि थाखाय नोंथाङाबोथ' सासे मानगोनां माने बर' रायजोनि गेजेराव सासे मोनसे पलिटिकेल हान्जानिनो MCLA नङा होमबा बेखायनो नोंथांनि मान सन्मानखौ नायनानै बिथांमोनहा माबा मोनसे मिला मिसा लालायनायनि गेजेरजों नोंथांखौ हगारनो सानलायदोंमोन खोमा थिग बेफोरबायदि जाखागोन नोंथाङा मानो होनबा बर' समाजनि गेजेराव हमजायोबा निस्सय रायजो राजाजोंब्लाबोथ' फाइना जुरिमानाया नांखागोन दा बैयाव बिथांमोना हमदोंमोन नालाय बिथांमोना नोंथांनिफ्राय फाइन लाबाय आरो नोंथाङा दायबरनिबो खोथा बुंबावदोंसो दायबरखौ रुम मोनसेयाव नोंसोरखौ रुम मोनसेयाव अब्ला दायबरनाबो बिदिनो जाना दं नामा काहिनिया नोंथांजों सेम नामा अब्ला हिन्जावसाया सानै जागोन नोंथांमोनाबो जुदि सानैब्लाथ' हिन्जावसायाबो सानै जागोन दा जुदि नोंथांमोनखौ हिन्जावसाफ्राबो बायसान्सआव ससियेल मिडियानि गेजेरजों फैनानै बुंनानै होबाय बायोब्ला नोंथांमोना मा केसाव गोलैगोन नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखागौ नोंथांमोना बबे आयेनजों थांनो नागिरखो जों बेखौ मिथिला नाथाय नोंथांमोनाथ' डाइरेक्टलि माइनर हिन्जावसाफोरखौ बेफोरबायदि खालामनायनि दायाव नोंथांमोना सासे MCLAब्लाबोथ' पस्क' केसाव गोलैथारगोन नंगौना नङा नैखौ आंहा सानदों आरोखि माने दा नोंथांमोन रायजो राजाफ्रासो जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बुद्धिजिबि सुबुंफोरा मा सानदों बेखौ आं मिथिया नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननानै आं सानो आरो आं बेखौबो बुंनो लुगैयो जोंहा बर'नि मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जाया बेफोरबायदिसो जामा बैफोरबायदि 6 लाख रांखौ बा 1 कौटि रांखौ बेफोरबायदि हिन्जावसानि सोलेर बायनायाव गारस्लायस्लाय नोंथांमोना सोरबा गोरिब गुन्द्राफोरनो 10,000 राननानै होयोमोनथाय बेसेबां बोर मोनगौमोन आरो बै गोरिब गुन्द्राफ्रा बेसेबां अनसुंथाइ जागौमोन बे 10,000 रांजों नंगौना नङा रायजो राजाफोर दिनै बिथांमोनहा पलिटिकेलाव दं होननानै पावाराव दं होननानै सोरनिबा फिसाजोखौ लाब लाब सासाव थाखा होनानै बायनानै दान्दिसेनि गोजोननाय लानाय बा हरसेनि गोजोननाय लानाय बा सोरनिबा बिसिखौ लांनानै गोजोननाय लाहैनाय बे बिराद रं जादों बिराद गोरोन्थि जादों मिथिबाय नोंथाङा बिसि फिसा दंना गैयामोन जाखो नोंथाङा सासे MCLA जानानै सासे बैसोनि मुखिल मानसि जानानै नोंथाङा बुजिनो हानाय जानानै नोंथाङाबोथ' बिसि दङ नोंथांनो जि गोजोननाय नांगौ नोंनि बिसियानोथ' होगासिनो दङ आरोलाय मालायनि गोजोननायखौ मानो नागिरनांगौ जाखो ना नोंथांनि हिन्जावनि सोलेरा बेलेग गुबुननि सोलेरा बेलेग नामा हा सोरनाबा लहानि सोरनाबा सिलभारनि सोरनाबा तामानि सोरनाबा रुफानि सोरनाबा मानिबा थायो नामा दङब्ला कमेन्टआव खोन्थाहर अननानै सोरबाफोर आरो UPPनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोर लिडारफोर नोंथांमोनखौ आं सानो जाहाथे बेफोरबायदि जाथाया नंगौब्ला आरो नोंखागौ आं दा आन्दाज मोन्दों मानो होनना बुङोब्ला बे 6 लाख रांखौ बिथाङा ओरैनो हरनाय नङामोन 3 लाखखौ बिथांमोना सेनानै लांबाय जि जाबायसै बे जानानै थांबाय नाथाय आरो 3 लाख रांखौ बिथाङा अनलाइन खालामनाय नङामोन दा बेखायनो नोंथांमोना बुजिनो सोलों नोंथांमोना UPPनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि मानसिया थायोब्ला नोंथांमोननि बर'नि पलिटिकेलनि गेजेराव बेफोरबायदि मानसिया थायोब्ला बेफोरबायदि सुबुङा थायोब्ला बेफोरबायदि MCLA थायोब्ला नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा गाज्रि जागोन आं बेखौसो नोजोर बोनानै बुंनाय जादों नोंथांमोना दुखु दामोन आरो बिनि गेजेराव जुदि आंनि बुंनायफ्रा माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय अननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय रांखौ होगोन ना होआ दानो नोंनि वेलफेयारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बै बेगाव मा दङ होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिय' गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो बेनिफ्राय बै आंनि स्कर्पिय' आरो स्कर्पिय' गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो बेनो नोंखौ नों लांथां जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदों बिसोरो उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बे फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बे 1 करोड़खौ नोंहा एसे सासे MCLA दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारनो हागोन होनना दा आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन खिन्थु आंखौ नोंसोरो दिनै बे आंखौ आं खुनु फैदो होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो
गुन्दा बाहायनाया सोर आं मिथिया उनाव बिसोरो आंखो गान पइन्टआव लानानै आंखो बुंदों बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदों आंखो आरो नोंनि लंपेन्टखौ खुवा होनना बुंदों आंखो बेनिफ्राय आं बुंदों आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो ला बुंनो गोनां जेबो गैया आरो बे फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो गेदेरखौ बे समावनो सासे बैसो माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो ओमफ्राय बे आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयैथां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदों आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसिमथि थांदो लोगो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावथारसै नोङो मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरै होनना उनावथ' उपाय गैया आंबो गिबाय